खोनादे नों निजिनि सा निजिनि नोंगै आंनि मुंगै आरो लुखुनि थानाय पिन्नानि आबो बेलाय दंथ' ककब्ले नों गोथां दंहायसै आंनि ककनो पिन्नाब्ला हा गोथां दा दंनो नों दा बुं सलथांग्रिदोनो नना ताकाबली दाकोतो नंखरकसा ग्रेट आर्टिस्ट त्रिपुरा हास्टेनि ते फातार हास्टेव बंमिनि तकेनो नायनाय दङ बांलादेश जे चिनि kokborok सानाय रक जतनो खुलुमबाय था आं बिमल देबरमा आनो लबा हंखाय जतनो सिनेवा तिनि आं आनि दाकोतो दा बिनोद बनो दा बिनोद हंखाय सिनेवा हंखाय ते फिल्मो bo kucu kerem paro loba चौधरी इंगो हंखाय ते गोबां जागा nin न'आइ रगो बो ते निनि जे फिल्म दंगा सादि आं बिनि साक हामया होननाय बनो नायना होननाय तिनि फाइ सापाय माने बिनरा तिनि तारिख किसा सागारि तिनि तारिख ओमफ्राय 14 तारिख 14 सेप्टेम्बर 2024 ओमफ्राय दाकोतो नों ताबो निनि sak hamya माने ताम कन्डिशन नों बर' थांगै नायजा खाता बोदै कन्डिशन दं खुलुमखा चिनि खरसा अग्रा चिनि दा बिमल बो चिनि त्रिपुरा हास्टेनि ग्रेट खरसा चिनि kokborok तकेस नाम तिनि डाइरेक्शनो खूब काहाम डाइरेक्शन खायो त्रिपुरा हास्टेव बिनि बुमु बिसारजां मनकारै फातार हास्टेव बिसारजां बुमु ताकाबली दाकोतो नंखरकसा ग्रेट आर्टिस्ट त्रिपुरा हास्टेनि ते फातार हास्टेव बंमिनि तकेनो नायनाय दङ बांलादेश जे चिनि kokborok सानाय रक ओंखाय चिनि जे भगवान जोंनो जे मालाय थाय दं माने आबनो जोंनो मालाय देबो नायदे आंबो sak hamyanगै थांखा sak hamyanगै आं लबा आं कुछु खासिगाम फिल्म रक खायफोर आंनि sak कुछु कतर दंमोन ताबो आंनि कपालाव जे सैसा दं आबनो आं मालाय थां आं नों हायनो आं खलाइया बिनि फिल्म रगो बां बो सामानि यागलो अभिनय रक खलाइया नों आंनि फिल्म ताबो दयानो मसासामानि आ फिल्म रिलीज उंतै सामु पाय न दंखा ओंखाय आबुन बिसिंगो त्रिपुरा हास्टेव तो चिनि kokborok तकेव आं गोबां मा तके बिसिंगो Wngjak खलाइया त्रिपुरा हास्टेल borok ano Wngjak दाकोतो ताकाबदि जों न हामक्रायनि बागै बिनि sak न हामक्रायनि बागै आं लुकुरक न कबो जतनो हामारेनि बागै आबुनि बिसिंगो न आं रिसेन्टलि इको अगस्त मासनि 27 तारिखो मुम्बे टाटा हस्पिटालाव थांगै sak नायजागै आनि बतल मारुखनि पजिटिभ मानजाक थांखा मानसुंनाया बोसोर कत मानजागान होननाय आबुनि सिगाङाव चिनि त्रिपुराव गोबां टेस्ट रक खालायनाय आनसुबानाय खाथिनि आनि आं फैयो सदि बर'नि डिसिजन नाखा ओंखाय सोरखौ कत मानजागान होननाय आंबो निजोबा फंबाय ताबो त्रिपुरा हास्टेनि बरं तानि आनि अमनो कयबो आनि अमनो साननो दरगान बागै तिसा प्लेयार थाजोब्बाय जे बर' भगबाननि थानि
इसोरनि थानि आल्लाहनि थानि आं साइचुं चिरे खगै बताइन थानि जेसै खरां साहरै हामेन बागै सानि दङ नरति पुरा हास्तिनि बररक आनि लांबानो आनि जीवनो हामेन बागै नरवो चेप्टेर आरो खाजों बादि आनि कोइनु अबनो दंनाय पुरा हास्तिनि गुबुन थानि अबहायखाय हाय चपै चिनि बरतो ताको खालामदा bo phải bo phải giờ bo khắc khẩm rất tao malah sambutan nói tadi kuno cebung rei ông hay cái tang ấy thằng này chini tir proses ni je chini history orang sung tis khalai mani unsah orang lai khalai lai tong mani ang tumung ham sugoi ka ham tereng tong kai ang bekhana tai sya ki pilai haparok thanggai sambutan ni abon jotono apa cinta thok samjut ke kok sadi boto kobangma toke khajak bokharok khajak tei kusu kheram paro bo sigla misi pungo belai khai mano nungkisa bono so bamani kok no pia sadi hambai sini dalobano botinoro sini dakotor plus sini tieri সংস্থানি president bini naikung bai no gamu sini tieri story dongo bo sudu film simi khaya bo khoroksa radio artist bo radio bangma episode current affairs awareness program graduation program to show do show like na abur khai ke film to man khai ke bini film ga bi biklom manikoni khamini munushu angkai lakai mahajon awan pore butwa zoring kawa short film tong abu daw tok ni youtube saruja ngang to boni sak bini sak no angno bisa bini bagai suwa suri tong angkai bini idaning nukjaka thui nokono doktor tong angni ji blood technician bini noko phaphai no bo mission pai naza just reagent na nai ne ang ko tu bui nai bono khakhari to hai kono thui komi mai ga sang ano bang to agent shot la ne thui test khai kya hai man pore thui kom manja kha man pore ngai no ga injection ri to calcium ro iron tablet chari to umya ngai